गसाइगावनि बरबादा गामियाव बिटिआर सरकारनि मि जुनार सिबिथाय एसअपिडि बिथांखिनि गेजेरजों गावसुंथा आफादफोरनो हांसो आरो अमा फिसा राननानै होदों। बिटिआर ओनसोलाव आइजोफोरखौ रांखान्थि बिथिङाव जौगाहोनायनि थांखिजों आथिखालनि प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारा आइजोफोरनो गोबां बिथांखिनि गेजेरजों सिबिथाय होबोदों। बेबायदिनो दिनैबो सराइबिल बियाबनि एबा गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय बरबादा गामियाव बिटिआर सरकारनि एएइचएन भेटेरिनारि डिपार्टमेन्ट एसअपिडि 2025 निफ्राय 2026 बिथांखिनि गेजेरजों सराइबिल बियाबनि सिङाव थानाय गासै 90निबो गोबांसिन आइजोफोरनि गावसुंथा आफादफोरनो हांसो, ना आरो अमानि फिसा राननानै होयो। बे हाबाफारियाव मिरु इउपिपिएल दोलोनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारी बिथाङा बाहागो लानानै राननानै होयो। दिनैहाय जोंनि बड'लेण्ड गभर्नमेन्टनि श्री प्रमद बर' सार दैदेननाय आरो राकेश ब्रह्म दैदेननाय भेटेरिनारि डिपार्टमेन्ट आरो फिसारि डिपार्टमेन्टनिफ्राय गासै 95था गावसुंथा हान्जाफोरनो आइजो गावसुंथा हान्जाफोरनो बाव अमा फिसिनायनि, ना फिसिनायनि, हांसो फिसिनायनि बाव मदद राननाय जादों। जोंनि सराइबिल समस्तिनि गासै 95था गावसुंथा हान्जा आइजो गावसुंथा हान्जाफोरनो बे मददखौ होनाय जादों। जोङो हांसो फिसा, अमा फिसा आरो ना फिसिनायनि आदार आरो ना फावना होनायजों लोगोसे बे गावसुंथा हान्जाफोरनो 5,000 रां होनायनि दिनै बेबस्था खालामनाय जादों। दा जोंनि रांखान्थि जौगानायनि थाखाय जोंनि सराइबिल समस्तियाव दिनैहाय भेटेरिनारि आरो फिसारि डिपार्टमेन्टनि जे मावख'आरिफोर दङ बिथांमोना फैनानै बेखौ रानफैदों आरो जोंबो बेयाव थाफानो मोनदों जोंनि हान्जानिफ्राय। गथिखे बियो जोबोद बाख्नायथाव मोनसे हाबाफारि। आं प्रमद बर' सारखौ खावलायदों, राकेश ब्रह्म सारखौ खावलायदों जाहाथे जोंनि 40था जे जोंनि समस्तिफोर दङ बिटिआरनि 40था समस्तियावबो बेफोर हाबाफारिखौ जाहाथे फारि फारियै लालांबाय थायो आरो आं फोथायो बिथांमोना बेखौ लालांबाय थागोन, जायनि गेजेरजों जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि रांखान्थिया लासैनो जौगालांनो मोनसे सुजुग सुबिदा मोनगोन।